बिबान नागारलांनायनि उनाव बारग' क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मोनसे दुखुनांथाव लाइजाम समाजारि बिजों पेजआव फोसावनाय। बिथाङा ओरै लिरदों, खुलुमबाय। दिनै आंनि क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव खुंथाइ गोहोखौ होलांनानै थांनाय बुब्लिया जोबोद दुखुनांथावमोन। आं जेब्ला 2 बोसोर आगोल 2021 मायथाइनि आगस्त दानाव दैथायहरजादोंमोन अब्ला आं बे जायगानि सोमोन्दै जेबो मोनथिनो मोनथ'वाखैमोन। उन्दै समाव खनफा खननै फैनायनि अनगायै आं क'क्राझाराव फैफेरनाय जायाखैमोन, जेराव आं फ्राय 20 जिथाइयावनो आसामनि बाहेरायावसो थांदोंमोन। नाथाय आं बेवहाय जयनिं लाफैनायनि उननिफ्रायनो बे समायना जायगा आरो बेनि मानसिफोरनि सायाव मोजां मोनफ्लेनाया गोख्रैनो जागायजेननो हमो। क'क्राझारनि गुबैयै बिटिआरनि साफ्रोमबो मानसिफोरनि दुंब्रुद गोसो गोरबोजों मोजां मोनफ्लेनाय आब्रुथि जोथोन लानाय हाबाफारिनि सांग्रांथिफोरखौ आं मोनफ्रोमबो खुंजानाय हाबाफारिफोरावनो मोनदांनो हादोंमोन। बेबायदिनो बे ओनसोलनि जौगाखांनाय खामानिफोरखौ मावख'नि सांग्रां मावफारिया हान्जाजों मोनसे सोमोनांथाव आबहावा सोरजिनायनि थांखियै आंनि सिमा गोनां गोहोनि गेजेरजोंनो गोसो मोदोम होसोनानै मावनो जागायजेनदोंमोन। आंनि आरो आंनि फिसाजोनि थाखाय बेयो थारैनो जोबोद गोब्राबमोन, जायखौ जोङो बे थांनाय 2 बोसोरा जोंनि न' होननानै बुंबोदोंमोन। दिनै जोङो बे समायना आरो आंगो जायगाखौ बिदाय होनो गोनां जाबाय, जाय जायगायाव जों गोबां सोमोनांथाव मानसिफोरखौ लोगो मोनदोंमोन आरो लोगो जाबोनो हाबोदोंमोन। बे जायगाया अरायबो जोंनि न'मोन होननानै जोंनि गोसोआव दिदोम जायगा लानानै थाबाय थासिगोन, जायखौ बिसोर असमियाजों बुङो बहुत मरम हुमाय गल। गोजोन बिदायसै। बेफोरबायदि गावनि पेजनि गेजेरजों गावनि मावबिबान समखौ गोजोननि नोगोर क'क्राझारखौ गावनि आंगो न' होनना सानना लायोमोन आरो बे जायगाखौ गावनि आंगोफोर दं होनना सिनायथि होयोमोन। नाथाय बिथाङा मैया क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय गुबुन जायगायाव थांबाय। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।